खुलुमबाय रायजोफोर गिबियाव पिटांखि ब्लग इउट्युब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आरोबाव आङो नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। रायजोफोर जोङो मिथिगौ आसामनि गेजेरावनो सोलोंथाइनि बिथिङावहाय देग्लायबो सेबाजों खुंजानाय SSLC मेट्रिक एग्जामा बयनिफ्रायबो बांसिन चिरां जिल्लाया नाम आवग्रिनो हाबाय। नोंथांमोना नुदों बेयावहाय जोंनि चिरां जिल्लायानो बयनिफ्रायबो आसामनि गेजेरावहाय बांसिन नाम लाखिनो हाबावबाय। माखासे गारबोनाय समफोरावहाय जोंनि चिरां जिल्लाया बयनिफ्रायबो गाहायसिनावमोन। सोलोंथाइनि बिथिङावहाय एकदम उदायथारामोन। नाथाय जोङो दायो नुनो मोनबाय चिरां जिल्लायानो बयनिफ्रायबो मोजांसिन आरो बयनिफ्रायबो बांसिन नाम लाखिनानैहाय समाजनि गेजेरावहाय दिन्थिनायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बै समावहाय मानो लाखिनो हायाखै? बै समावहाय जोंनि बर' हारिनि थासारिया मोजां नङामोन। गावजों गाव हिंसा हिंसि दावराव दावसिया बांद्रायमोन। बेनिखायनो न'खरनि गारजेनफ्राबो न'खरनि बिदा फंबायफ्राबो गाव गावनि फंबायफोरखौ बिनानावफोरखौ गाव गावनि बिसाफोरखौहाय शिक्षा होनो थाखाय सुबिदा मोनाखै। बे खार'नावनो चिरां जिल्लाया बयनिफ्रायबो गाहायसिनाव दङमोन आरो जिर' जानो थांगासिनो दङमोन रायजोफोर। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ गोसोखाङोब्ला जोबोद दुखु मोनो। बे समावहाय जोंनि बारग' चिफ BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारआ सफायावहाय आथिं हेबनानै जिरायनानै थानायनि थाखायनो बैफोरबायदि थासारिया जानो मोनदोंमोन रायजोफोर। नाथाय दिनैनि समावहाय आङो जाय बिनानाव फंबायफ्रा गाव गावनि हास्थायनायनि गेजेरजोंहाय मेट्रिक एग्जामखौहाय साक्सेसफुल खालामनानै लानो हाबाय, बैसोर बायदि फरायसाफोरखौहाय आङो रोजा रोजा आंनि पिटांखि ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजों आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। दानिया फैदो लोगोफोर, BPF आरो UPPL बे मोननैनि गेजेराव मा जागासिनो दङ बेखौ नोंथांमोना गासिबो नुगासिनो दङ। बावैसो सिगां क'क्राझार लकसभानि नमिनेशन गथायनायखौबो जोङो नुनो मोनबाय। दा बेयावहाय ओरै लेफ्ट साइडजोंहाय नोंथांमोना नुदों BPFनि पार्टी आरो राइट साइडजों नोंथांमोना नुगासिनो दङ UPPLनि पार्टी। आंनि फारनैथिंबो लेफ्ट राइट मोननै पार्टीया गसंनानै दङ। स' रायजोफोर जोङो ओरै फारसेथिं BPF पार्टीनि सुबुं गौमाखौ नायोब्ला बिथांमोननि गेजेरावहाय रायजो राजाफ्रा एसेबां सापर्ट गैया। आरो ओरै फारसेथिं जोङो UPPLनि सुबुं गौमाखौ नायोब्ला रायजो राजाफोरा गासैबो UPPLजों सापर्ट दङ। आरो BPF पार्टीनि रंजानायखौ नायोब्ला बिसोरनि रंजानाया एसेबां सेटिसफाइबो नङा। नाथाय UPPLनि रंजानायखौ नायोब्ला साफ्रोमनिबो मोखाङावहाय बिसिनि खुसिनि दोहौखौहाय जोङो नुनो मोनदों। आरो अफिस सिङाव मा जादों मिथिबायना रायजोफोर? मोनसे भिडिअ जोङो नुनो मोनदों। अफिस सिङावहाय नमिनेशन गथायनायावहाय BPF पार्टीनि हाग्रामा महिलारि सारआ खाम्फा बरगयारि सारजों थांफानानैहाय साइडआव जिरायदों। नाथाय बेयावहाय खाम्फा बरगयारिया नमिनेशन गथायनायावहाय जयै बिसोर सानैजोंहाय गथायलायनांगौमोन। नाथाय जोङो नुनो मोनदों खाम्फा बरगयारि सारखौहाय हाग्रामा महिलारि सारआ रेसपेक्ट होआखै। बिथाङा दसेल' दांज्रांनानैहाय मोखां नायालासेनो उनथिं गिदिंनानै थांफिननायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा बे भिडिअखौ नायनानै जोङो साननो हायो जे हाग्रामा महिलारि सारआ खाम्फा बरगयारि सारनि सायावहाय गोजोननाय गैया। माबा मोनसे बिसिनि गेजेरावहाय सोलिनानै दङ होननानै जोङो बुजिनो हायो। नाथाय ओरै फारसेथिं जोङो
UPPL पार्टीनि नमिनेशन गथायनायखौहाय जोङो नायोब्ला बिसोरो रंजा बाजा मिनि खुसि ज' नमिनेशन गथायदों। प्रमद बर' सारा जयन्त बसुमतारीनि सायावहाय गोजोननायखौ दिन्थिदों आरो साफ्रोमनिबो गेजेरावहाय बिसोरो खौसे जालायनानैहाय बेयावहाय नमिनेशन गथायदों। आं सानदों खाम्फा बरगयारी सारखौहाय हाग्रामा महिलारी सारा रेसपेक्ट खालामाखै आरो बिथांनि साननायाव खाम्फा बरगयारीखौहाय बियो एसेबां मोजां मोनाखै। जुदि हाग्रामा महिलारी सारा गोसोआवहाय खुसि मोनब्ला अब्ला खाम्फा बरगयारी सारजों मानो फेस टू फेस मोजाङै क्लियारलि रायज्लायाखै। निश्चय बिसिनि गोरबोआवहाय गोसो सिङावहाय इना इनिया सोलिगासिनो दङ। नायबाय था खाम्फा बरगयारी सारा मा जायो। बेनिखायनो आं सानो खाम्फा बरगयारी सारा नमिनेशन गथायनायखौ केन्सेल खालामनानैहाय उदां अख्राङावहाय गाव हारसिंनो आजादि रेस लाथ'योब्ला मोजांसिन जाबावगौसोमोन। स' रायजोफोर नोंथांमोना नुखाबाय UPPL पार्टीनि सुबुं गौमाखौ नायोब्ला BPF पार्टीनि सुबुं गौमाया 25%ल'। दा बेखौ नायोब्ला BPF पार्टीया बेसेबां भट मोनगोन। आंनि साननाया बेनो जे UPPL आ मानो देरहागोन होननानै बुङोब्ला साफ्रोमबो हानि फाट्टा मोनग्रा सुबुंफ्रा आरो बिनि नखरफ्रा UPPL नो भट होगोन। जब कार्ड राननानै होजानाय जायफ्रा जब कार्डखौ मोनबाय सिगांनि समाव मोनाखैमोन बैसोर बायदि सुबुङा UPPL पार्टीनो भट होगोन रायजोफोर। आरो लोगोसे जायफ्रा साख्रि रेगुलार खालामनानै होजाबाय आरो जायफ्रा अरुणोदय सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोनबाय बिसोर बायदि सुबुङा गासैबो UPPL नो भट होगोन। बेनिखायनो आं सानो UPPL आ निश्चय देरहागोन रायजो। नायनोसै बोथोरा सफैग्रोथोंसै बावथारला सफैथारबायानो। जिखि जादोला रायजोफोर चिरां जिल्लानि फरायसुला फरायसुलिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअ होनायनि थाखाय आंनि इउट्युब चेनेलावहाय माबाफोर गोरोन्थि नुबायब्ला आंखौ निमाहा होगोन होननानैहाय आं आसा खालामो। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।